बे लावख्रिगुरि गामि बा लावख्रिगुरिनिफ्राय लानानै जोङो आइडिया खालामदों जे फ्राय 1.5 लाख 2 लाख मानसिफ्रा खहा जागोन बेखौ जुदि जोङो प्रटेक्सन होनो हायाबा ओंखायनो बे प्रटेक्सना जोबोद गोनांथार आरो बेनि थाखाय मोनसे प्रसेस अफिसियेल जे प्रसेस बे प्रसेसा जागासिनो दं आरो बेल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो दंबावो खारन जिल्लायानो ओरैबायदि गेब्लेनाय बे दैजों जे आगखिबोरिजों खुरो बेखौ होथेयोब्ला आगदाजों खुरो आगदाखौ होथेयोब्ला आगसिजों खुरफैयो बेबायदि मोनसे थासारिया गैया नङा दङ बेखायनो नाजाबावनाय जादों आरो माखासे DPR अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टेलि बेखौ साबमिट खालामनाय दंखायो मिजिं खालामदों आरोबाव देग्लायनि गेजेराव माबा मोनसे आरोबाव सेंसन फैनानै जों बेखौ निस्सय रैखाथि बेबो जिहेतु चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे ओनसोलाव थांनाय बोसोराव बिथाङा दावबायफैदोंमोन आरो बिनि थाखाय मोनसे अलरेडि DPR बानायनानै साबमिट खालामनाय दङ बेजों लोगोसेनो बे एखे जायगाखौनो आरोबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो मोनसे DPR साबमिट खालामनाय दङ दा सरकारि सेंसन फैनांगौ एसे सम निस्सय लादों आं मिजिं खालामदों बेबो देग्लायनि बे मास मोनसे मोननैनि गेजेराव माबा मोनसे रिजाल्ट निस्सय फैनांगौ आरो बेजों जोङो बे लावख्रिगुरि गामि बा लावख्रिगुरिनिफ्राय लानानै जोङो आइडिया खालामदों जे फ्राय 1.5 लाख 2 लाख मानसिफ्रा खहा जागोन बेखौ जुदि जोङो प्रटेक्सन होनो हायाबा ओंखायनो बे प्रटेक्सना जोबोद गोनांथार आरो बेनि थाखाय मोनसे प्रसेस अफिसियेल जे प्रसेस बे प्रसेसा जागासिनो दङ